Ele hambai tini Tripura Mothani Khomolung division ni udugo o Khomolungo जों tini 19 tarik Agast sini Maharaj asaiman sal palaine bagai oro jotto leaders kotor rok te youth ni sikla rok o elaka ni jotto phaidai takhok bukhuk ang puila sekang ani jobani tiba yafaro tini ingkai Pungai sana sata ponatawo enggo thanga simalengo rajani simaleng jagat thiti gre ha koboljak abono me sabung simi salamlai simaleng thiti glai jung khumbok nahi thaka angbo thango 10 minit jung ara kok sai tong sai kai mp phai sok bai ka sini mp Tripura Phaye bosau phari nungbo ni gara ma basalai kai bo khum mala rika ribe pore he kai ano bufang kaisa kai di hini bufang kaisa rika bufang 6-7 to bu kainan bagai engkai rajani asimaleng ni 4 guna hakor khurjak aro joto bufang kailega amuka phangsama kaiga takurok je Tripura Rajawo kereng bodol lok coba bukaika rastri bukaika 1967 no উপজাতি যুব সমিতি আসাই পার্টি খেগা যখন 1990 সন जों गभर्नमेंट ऑफ इंडिया बाय सीट बागलायनाय थाङै किफिल फाइब्रु दा सामा गो दारति नगेन्द्र जमातिया जत्त लीडर्स बाय एकै लगे फिरकाय आं बुंनो सागा जोंथ' जवाखाय फैनाय बरक दाबो कलकातायाव अंखरमानिखाय नेताजी सुभाष चंद्र बसुनि एयारपोर्टआव अंखर होइनु आयें थां अंखरपुरखाय इंदिरा गांधीनि इंगोआव अंखर होइनु गे सिनि त्रिपुरा हले सामनि बुमुंनोबो दा सामा हिसागाता जोंथ' मुसुगौ राजानि बुमुंगौ ओंथु किन्तु राजानि बुमुंगै ओंथुन हिनै प्राय 45 বছর রাজনীতি খেমেন পরে বঙ্গিয়া তাকালাই যে থাঙै অরনি পাই থাংবা সিমালंनि पाइ थांगा आना साका नों मास मा थानाय एयारपोर्टआव मा थांगवा एयारपोर्टआव नासिं दंगा एयारपोर्ट डाइरेक्टर अथॉरिटी साबहिमा शेखर देबवर्मा उंगनि तामहिने तेलेमुरा गानानि बरं आरो नायबा बना आं साका जिनि राजानि बुमुङै जेदिना मूर्ति थानाय 9 तारिख फेब्रुवारि 2019 सन मिना मूर्तिनि तलाव सुइजाक मूर्ति नासिनै माने बरकतिनि बर्थडे बरनो जानका 4 दिन सिगां गभर्नमेंट ऑफ त्रिपुरा नोटिफिकेशन निका 4 दिन सिगां तिनि बर्थडे वो किसे मूर्ति ने फनो कामकाय सुरितनि गाय बा कामका हुरि गांकाय हमका उनि ताकलाय इंलिया खाली गाय जों जेखेम पाइल खायनाय इनि बरक सम ताखुरक अबय एकटा त्रिपुरा राज्यनि इतिहास राजानि थैमानि सालनो थांमानि सालनो थब आचायमानि सालनो मा पालायमानि ब 1908 आगस्ट आसायुबो महाराज थैमानि सालंगाय तिनि आ थैमानि साल बाय आचायमानि साल पालायिन तिनि 112 বছর काका এই 112 বছরनि बिसिङाव जों ताकलायसै गभर्नमेंट ऑफ त्रिपुरा नोटिफिकेशन निजागो एयारपोर्ट बिनि मुङै इंगै बनो जों बिनि आचायमानि साल पालायनानै तिनि सुजुग अ सुजुग सिनि बररक
तामिंगा साइदमा रामचंद्र का तो आसाइमान सालसी मा पालाया फु ओ सगांगो संजीत देवबर्मन बाजार गनी के जरा पाल पाल बुलाये बुकुग्रक रबौनी बुइखिगा मासमा पालाया न सरकार से पालाय ना पदबिल बुंगो ब्लॉक तै कुन पार्टी मा पालाया के बरंनि बहक बिसिङो ताम गैया नों खासिना गायनायनि आं साका मा पालायनाय बरक कासु मा पालायनाय आं साका मिया थाङै कक लिखा दिनैखाय आं साका 100 जन बरक कुटुमनि 100 जन बुनानिखाय खरबजों मा नांनाय 300 जन नांनाय साका बाहायके दिनै 450 बरंगा मिस्टी 450 पैकेट पाइबानि जत बागिनि खामले आं किन्तु माइचारने मा चारि मालिया तापुर अबनि बागै सिनि महाराज पद्दुत किशोर सिसाई फायै बुजुनि परिवर्ते बुजु जा खाइलां माने बुजु खाया एमन जिनिस दिया बिनि अनेक किछु उद्योग उमानि कारणी न कि प्रसार तागो हाव तंगमनो ताम खलाये रिजर्वेशन खाइ कलां माने बाय ब खाइ कलाय एकाय नों तो तंगमो कमाय थिकि कामो बरक सिकमा कामो अ सिकमाय बायनि कारणी न जिनि महाराज न 77 दा 76 इलेक्शन बाजारिका महाराज न एमपी न बचावे विक्रम किशोर मानिक देवबर्मन अंग कांग्रेस बुट बचाने वे बनो कबली चुनी रेखा कांग्रेस बहुते जाति न नाइमालिया जनगण नाइमालिया ताबुक ए महाराज पद्दुत किशोर देवबर्मन बनाया आनी जाति कतर आनी ताक आनी त्रिपुरा राज्यनि बर मुनिसु बसे कतर आं कुनो नाया ओ उद्योग नामानि बाय तिनी त्रिपुरा राज्य तलुक सिखला बदलक पूरा सिसाई तामनि कारणे महाराज पद्दुत किशोर देवबर्मन थांनाय लोकसभा निर्वाचन 2% तो माने कांग्रेस 2% त्रिपुरासा मुया जानाय रक এই রাজানি উদ্যোগ নাওই রাজানি খরাং খনাওই রাজা যে হারো জনগণ নাইমানি বাই বুঝছে 36% কংগ্রেস জন পিছাই আবনি পরে বন রাজনৈতিক কক সাহেবন মা সাকা বন কংগ্রেস নাইছি মালিয়া ত্রিপুরাসা যে খাইবানো ত্রিপুরাসার ন বনায়ো ত্রিপুরাসান মুজুঙ্গু যত কিছু খাইনা মুজুঙ্গু बन अबन प्रोटेक्शन देने बागै बन आरनी होते बाध्यंगै बन प्रेसारि मान पर बाध्यंगै बो आसे पुस कतन याकार गवर्नमेंट ऑफ कांग्रेस जोंनि सोनिया गांधी जों आसे कतर रिलेशन तंगमनि राहुल गांधी बाय रिलेशन तंगमनि हाइपानो ब ओ हानो नायो ओ हानो सिकलारो मथांग तनिनाय मथांग फिरक तुमनाय ओ हावो सिकलारो बनो संगठन मजबूत खाइनाय ब अजिनिसकै जिनि राजा महाराज पद्दुत ताबो मुटामुटी बिनि बखावा आइडिया अंका ओ आइडिया नि कारणे तिनी त्रिपुरा राज्यनि जाना सिकला शिक्षित समाज कर्मचारी समाज छात्र समाज चाकरिया जों जेखेबनो अबनो जों अ राजानो जों सपोर्ट खाइथानाय आबनि कारणे जों तिनी अरवा तिनी जों मा पालायो ओ पालाय माने कम क गया किन्तु जों रवीन्द्रनाथ ठाकुर पालायो बेनि जन्मदिन आरो कोनो पारमिशन ना आं पुलिस मिया को दमगिरि गेबले खयो रवीन्द्रनाथ ठाकुरनि जन्मदिन पालाय लायो नगो आबो कोनो पारमिशन नाबा बा चौमनियाव पालायमोन पारमिशन नाबा नोंनो आं ताखैनानै मारे हादोगो बिनि पालायना थानो आं नोंनो पारमिशन नानायबा आं तो नगोसो खायबले आं तो सहराव थां खायाबले हा आं आमते इनसाइनो बरक साका दिनैके बाहायगाय साला आसे गोबां पुलिस सिका आनि गारि दा बुफायना हैनै लामा बरक सिकिउरिटि मारेका बायदङै आं दमगिरि माबाय दिनै गोबां मास आं थाइफोरबो बंनि पुलिस अंग दङ अंग सीआरपीएफ रक दाखुरक दिनै हा ओ हानो मुइदु नारना नांलाय ओ हा गरिगाय जों कुन जागा बाचिया ओ हा जों चबाव खायनैगा ओ चबा खायमाने आं नंनो सावानो
Tabuk ani boyos 70 laika ang salsa oh chini o bisu bawo bosawo nara ungkodi nung jekeban chini go taminai asram bari cycle misil ma phainai thangba jei matra asuk tuisa hatai kasapur kai muitung takang tongmalia pa athuk tuisa hatai kakha kawi jumjogo rongkhona pur kai ang asamsa muitung ka pa oroba ang domlai nan kok sible domlai jaga muitung ka 120 জনা সিপাই जों 7 জনাनो কংমানি 1984 সন 120 জনা आं मुइदुलुंग बलखा कहै गलयखाय आनि उगलंनि बुफांग गाद्रिवै कका जखन दारगानि टुपि उरि बख्राय खामथाका 120 जन सिपाइ बागसाके बागो आवार बटा खालायमा गुगरिगा आंखाय आं फिको मिहिम नायो राय आसे मुइदुलुंसा जतन दुर सबाइखे नारा नांखा फिको मिनि खूब मिहिम नायगा आफ्रु दमलायनि कारणे तिनि उसकाय आंबो कक सानानि सुजुग माका ओ राजानि आसायमानि सालक मा पालायगा याखाय थापुरु किजाते फिकुंति लायताखाय तो आरो न सेसं थाना नियादबा आ जागानो मुइतुंगे आं खूब गका आ दिनो बिसु आ गो प्रमोद नगर गुरिपुरु बा आटुक तिचे लामानो दाखुरक बाइको ओ बाइको तो मोबाइल ता थांगै नरनो कक थाइनि बन सानानि आनि जुग अंखा बनि बागै जों त्रिपुरा हावो जारा ताबुक सिकला तंलायनो राजा खायसुक मालाया ओ राजा बुसुक राजा बाय जेखेबनो ओ सामुंनो नरक यासागै ओ सामुंनो फायदिनान बागै आं नोंथानि कबो आं तो बुसुक गोथां दंनो दंयासिया बनि बागै आनि बार कबोमु हानो उद्धार खेने नांनाय ओ त्रिपुरानि ट्राइबेल जाना मुया जानाय दंनो मुक्त खायनानि बागै नरक जत्त शिक्षित समाज कर्मचारी समाज छात्र समाज जतन थानि आनि कबो मिनारगैनो ओ थाइनि कक सामानो रम थाका एवं महाराजनि जुग रमै जों आसायमान साल पालायमा थांतु आसोनो कक हामबाय जतन चुबाय